खुलुमबाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन बरायबाय लोगोफोर बे जोंनि नेपाल थांनायनि सेकेन्ड भिडिअआ गोलावद्राय जानायखाय आङो बिखौ सेकेन्ड खालामना होबाय लोगोफोर बे जों जि दालाङाव थांबाय थादोंना बियो नेपालजों आरो जोंनि इन्डियाजों माने जमा आरोना खावसे नेपाल खावसे जोंनि इन्डिया गोलैयो आरोना नेपालनि न'फोरा नै लोगोफोर जोंनि इन्डियानि बायदिनो आरोना गासै नायनो होमबाबो बिसोरनिया न'फोरा एसे गेसेंहै दङ आरो जायगाफोरा एसे साफा आरोना लामाफोरा गुवार जोंनिया जेरावनो बेरावनो जि लेथ्रा थाखायो बिसोरनिया बिदि गैया आरोना न'फोरा गेसें आरो बिल्डिंफोरा एसे बारा आरो बिसोरनिया नै लोगोफोर बे बिरटामत टाउन जोङो पानि टेंकिनिफ्राय अट'खौनो लाखाबाय आरोना बासाव थांबा एसे खम खरस जायो जोंहा अट'हा खासेयावहा 100 लादो आरोना डाइरेक्टहै हस्पिटालनि मोखाङाव लांना होखागोन होननायखाय जों बेयावनो गाखोबाय बेगजों माजों एसे दिगदारबो जायोना हरलाय मालाय बेनिखाय बे गंसे गारियावनो जोङो फैखाबाय आरोना नै न'फोरा एफा मोजां बे लोगोफोर मिसि हस्पिटाल बेयो सरकारि मोनसेया जोङो दृष्टियाव थांगोन प्राइभेटआवहा जोङो नै सफैबायनो लोगोफोर जों दायो दृष्टि हस्पिटाल खाथियाव मोनफैबाय नै खाथि खाला बेफोरो नै रुम भारा लानो हायो आरोना खाथि खाला बिल्डिं दं फिसा खैथाबा रुम दङ जोङो दायो एसे दुगै लानोसै आरोना नै जों बे माबावहा हटेलाव थांसिगोन लोगोफोर जोङो माबावहा हटेलावहा दुगैबाय दुलुबबाय फ्रेश जाबाय दायो जोङो हस्पिटालाव थांनोसै हस्पिटाला मोखाङावनो आरोना जों रेडि जाबाय सान्दुङाबो बिराद मोजांजों हस्पिटाला हटेलनि मोखांजोंहायनो जायो आरो जों नाम एन्ट्रि खालामखांबाय जोङो दायो हाबहैनोसै बेहाय नै हस्पिटाला लोगोफोर मालाबा नोंथांमोनाबो फैयोबा एसे सहस जागोन जेबो गोरा नङा फैनो लागै जेबो गोरा नङा आरोना फैबानो जाबाय आरो बेफोर नेपालि मानसि आरोना बिसोरनि ट्रेडिसनेल ड्रेसाव दङ बेयाव नै पेसेन्टल' जनो होदो जोंखौ जनो होआखै बेयाव नायगोन लोगोफोर डक्टर नायनायनि माबायाबो बेलेग मडेलनि खासे फार्स्ट थांबा माने खासे बिनि जायगायाव जफायो नाम साम गैया आरोना जाय फैनानै सिगां बे चेयाराव जनो हायो बेनो सिगां थांनो मोनो आरोना आइया बे बाबानि खाथियावमोन बिथिं थांबाय दा बाबायानो हावाइ सेन्देल गानना लाबाय जुथा गाननो बाजोब्बायनो बेहा मैयानिफ्राय गानदों नालाय बाजोब्बायनो लोगोफोर नै बेहाय ससमा मोनो डिजाइननि ससमा मोनो बेहाय आरो बिथिं दङ नै लोगोफोर बे बीमा क्लेम दङ इन्सुरेन्स खालामो ना मा खालामो मोनथिया आङो आरो बिलिं दङ बिथिं गालै काउन्टार आरोना बिथिंनो बे मेगननि आरो खोमानिबो लोगोसे नायो होनना लिरनाय दङ मारे लायोदां जों खोमानिखौ बारा मोजां मिथिया लिरनाय दङ नायो खोमा बर' मानसि लोगो मोनदो आरोबाव दंबावो बाक्सानिनो लोगोफोर नै हाबु खासे लोगो मोनदो क'क्राझारनि नामानो कामिनिकान्त बसुमतारी न गामिया गरैमारिनो आंनि सेराव थालांसिगोन आरो आबौनि महरा लोगोफोर बेयावहा नै मेगन फाखाबनायनि हस्पिटालखाय ससमानि डेक'रेसन खालामना दोनना होदो गोदोर गुल आयना होना दोनना होदो आरोना एसे आयना लाबाबाबो जागोन बेयाव नायनो हागोन आरोना आंहा ओरैनो आदां गादां थाबायलाबायबाय सासेया जोंहा मबाइल हमदो नालाय आरो बिथिं नै मुर्ति बानायना दोनदो आरोना मेगन हामा मानसिखौ बे हिन्जावा जेरै मदद खालायदो आरो बेबायदि खिथिदो आरोना नेपालि मानसि
हस्पिटालनि फ्रन्टनि भिउआ बेबायदि लोगोफोर जि समायनाखा नै जों मोना एसे बेरायनो ओंखारनायाव लोगोफोरजों मा नुखो नै अमाजों आरो मैसोजों जोङो एसे लाबाय अमा बेदरा मोनसे स्टिकआवहाय 100 थाखाहाय लादो आरोना आरो मैसो बेदरा प्लेटसेयावहा 150 थाखा लादो आरोना जों एसे बोनना लाबोबाय आरोना जोंहा मैसो बेदरा जि गोथावखामोन ना लोगोफोर अमा बेदरखौ आं बारा गोथाव मोनासै आरोना मैसो बेदरा हाले तामाम टेस्टिखामोन बेदरजों बाबानि थाखाय एसे लोंग्राबो लाबाय लोगोफोर नै बे जोंनि रुमा मोननै बिसना होदो मुस्रिया नै जि मोजांखा मुस्रिया जि एकदम राउन्डहाय जि मोजांखा रुमा नै थेलेले गंनै बिसना दङ आरोना बिसना आथिं आलाय लेट्रिन बाथरुम दङ फिसासाहै थिग थाकानो आरो थानो मोजांबो आहासो एसे देहाया एसे हामा जाफैबाय गगा मोनबाय आरोना एसे हामा जाबाय नै जानो लागाय इदि होदो आरोना बिथिंगालाय ना रोसि होदो बिथिंगालाय लाइ न'नि लाइ होदो आरो दालि होदो आरो बिथिं फुलकबि आलु होदो बिथिंगालाय ओंखाम होदो आरो लोगोफोर थानाथ' हामा नाङाखै मोजां नांदो एसे बुस्थुफोरनि दामफोरा एसे बारा मोनदो आरोना जों हमना ला कफि लोंदोंमोन आरो कफियानो बिसोरनि फैसायाव 50 जायो जोंनियाव 30 लादोनो आरो जादो आरो होमबाबो थाइबा 10 थाखाबाबो बारा लादो आरो जाखांबाय बाबा जाखांबाय खाम आं ओंखाम जानोसै आंनि भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो हो एसे सापर्ट खालामना हो लोगोफोर आं दोनथ'नोसै ओंखाम जानोसै गुड नाइट लोगोफोर बाय बाय